गोसोखांनाय फैयो। बे आंल' नङा, आंनिख्रुइ आरो बांसिन दुखु खस्थ' मोनबोनाय मानसि दङ, बे बिथांमोनाबो निस्सय बेफोरबायदि दुखु मिथिला। हेलो एंड वेलकम टू माय यूट्यूब चैनल राजीव एंड व्यूज यार। बे साननैसो बांद्राय गोसो मोजां मोनाखै, मानो होनोब्ला दा बावैसो सोलिबाय थानाय बे गुवाहाटीनि जाथायानो गोसोफोरखौ गोजोननाय होआखै। मानो होनोब्ला सासे बर' मानसि हिसाबै, बर'नि थैजों दाजानाय सासे बर' सेंग्रा हिसाबै जुदि बर'फोरानो आलाय सिलाय जायोबा आसामनि गेजेराव थानानै, जाय आसामखौ बर'फोरानो सोरजिदोंमोन, जाय आसामखौ ट्राइबेलफोरानो सोरजिदोंमोन, नाथाय दिनैनि अक्ट'आव बेफोरबायदि जुदि आलाय सिलाय जानांगौबा, जोंनि गथ' गथायफ्रा आलाय सिलाय जानांगौब्ला, गथ' गथायफ्रा बिसोरनि इयुन संसारा फरायनाय मानायफ्रा जों बोरै जागोन, बोरै थागोन? जेरैबायदि आसाम सरकारा, जेरैबायदि आसामनि फरेस्ट बिफाना जोंनि माखासे बर' फिसाफोरनि न'खौ 52 गं न'खरफोरखौ बुख्लायनानै होबाय, बिथांमोननि देराफोरखौ, बिनि उनाव बेसेबांबा आलाय सिलाय, बेजों लोगोसेनो आरो सरजाबफानानै जोंनि नेचारेलाबो जेरै अखा हानानै आलाय सिलाय खालामबाय, बेफोरबायदि मोनबा सासे बर' फिसा हिसाबै बयनिबो गोसोआव दुखु मोनखागोन। येस, जों दोङो गोजान जायगायाव, गुवाहाटीनिफ्राय बेसेबांबा गोजान, जों जै जायगायाव दङ, जोंनि मेजरिटिया बांसिन बर'फोरनिया जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया जोंनिखौ। नाथाय बिदि होनानैनो जोंनि माखासे बिदा फंबायफोरा, जोंनि माखासे आइमोना, आफामोना, माखासे जोंनि फंबाय बिनानावमोना जुदि दुखु मोनोबा, जोंनि बयनिबो गोसोआवबो दुखु मोननाय फैखागोन। आं सानदा बे आंनिल' गोसोआव दुखु मोननाय नङा, जानो हागौ नोंथांमोनाबो दुखु मोनगोन बेफोरबायदि। उफाय गैया, जोंनि आखायाव जोंहा जेबो राहा गैया। बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामनो थाखायबो जोंनि आखायाव जेबो गैया, आरो बिथांमोनखौ माबा मोनसे खालामनानै होनांगौ होननानै बुंनो हानायनिबो जोंहा जेबो पावार गैया। जों मावै दाङै जाग्रा ससियेल्सनि खामानि मावग्रा मानसि हिसाबै जों मात्र बिथांमोननि दुखुआ माबायदि दङ, बेबायदि बिथांमोना माबायदि सोलिना दं, जों जास्ट बेफोरखौल' जोङो साननो हायो बा मोनदांनो हायो। नाथाय जोंनि आखायाव जेबो राहा गैया। मा खालामनो? गोदोनिफ्रायनो आं जेब्ला उन्दैमोन, क्लास 1, 2, 3 दंमोन, बै समावबो जोङो बे असमिया पुलिसफोरजों होखारजादोंमोन। जोङो एबसुनि आन्दलन समाव, एबसुना मा बेखौ बे समाव जेबो मिथिया। जेब्ला जोङो उन्दैमोन, जोङो न' सावजानो गिनानै खर'आव थफ्ला जुयै जोङो खारनो मोनदों। दा बेफोरबायदि खारनांनाय बे जाथाया जोंनि गोसोआव नांना दङखायनो बिथांमोना जेरैबायदि आलानि जाना दङ, बे जेरैबायदि आलाय सिलाय जानानै, बेफोरखौ नुयोब्ला गोसोखांनाय फैयो। बे आंल' नङा, आंनिख्रुइ आरो बांसिन दुखु खस्थ' मोनबोनाय मानसि दङ, बे बिथांमोनाबो निस्सय बेफोरबायदि दुखु मिथिला। बाय जाय बर' हारिनि जायफ्रानोखि हायो एसे मदद खालामहैदो, आरो पलिटिकेलानो जा बा जियानो जा, जुदि बिथांमोनखौ जुदि हेफाजाब खालामनो हायोबा हेफाजाब खालामदो बर' फिसा हिसाबै। जाय बर' हारिनि